बुंनाय बादिबाथ' दिनैनो लास्टमोन 19 तारिखआवनो लास्टमोन नामा लायनो फैलायबाय आं लोगोफोर साथा लालायनानै थांगासिनो थाइबें नै बेल'सो नै बन गोराना लोगोफोर बेल'सो बेबो नै ससे सिबबावबायसो दा नैबेल'सो बन गोरानानो Hello everyone, good afternoon, खुलुमबाय लोगोफोर welcome back to my new vlog into this vlog channel आंनि to this vlog channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गोदान भ्लगाव लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन ओमफ्राय नै दाथ' लोगोफोर अखाया जोबनोनो रोङा हादेरगासिनो माने सब समाय 24 घन्टानि मेसेजल' फैबाय थायो एलार्ट जानानै थानायनि नागारगोन बायदि जाबाबो आरो गोदान मेसेज फैफिनो आरो दा नै लोगोफोर जेरैबो गिसि गिला जाजोब्बाय माला नागारगोन मिथिया बारायगासिनोसो हानायनि डेटआबो बुंनाय बादिबाथ' दिनैनो लास्टमोन 19 तारिखआवनो लास्टमोन नामा दुगैला दाबो ओइ सिखारदो दा नै लोगोफोर लामाथिं फैबाय ओमफ्रायथ' अखायाथ' माब्ला नागारगोन बुंनो हाया खोनानाय बायदि खौरांनिफ्राय मिथिनाय बादिबाथ' दिनै 19 तारिखआव लास्टमोन 19 माबायावनो जुनावनो ओमफ्राय दा माब्ला नागारगोन मिथिया माथो नै दाबो खोमसियैनो दं लोगोफोर नागारगोन बायदि जायो स्रांनो ओमफ्राय दसेनो साग्लोबफैफिनो गोसोम आरो एसे एनै खोनानाय बायदिब्लाथ' 2 जुनसिमसो एनाउन्स होबावदों माने अखा हागोननि डेटखौ ओमफ्राय दाथ' जेरावबो दैबाना जागासिनो जोंनिथिं एसे खम निउसफ्रावथ' इउटुबफ्रावथ' नुगासिनो जेरावबो दैबाना क'क्राझार उदालगुरि जेरावबो दैबाना जोब क'क्राझार टाउन माने लोमसावला जोबनाय ओंखारबाय आं लोगोफोर लामाथिं फैनानै दं ओमफ्राय दा नै मालाय साब सेन्टारनि माबाफ्रा थांनो ओंखारबाय ओमफ्राय दा नै लोगोफोर बोथोरा बिराद खोमसि जाफिनबाय ओमफ्राय आं दा लामायावनो न'नि लांगोनायाव दसे ओरैनो गसंदों आरोखि दा दसे नागारथ'दों नालाय ओमफ्राय फिसा थाइफ्रिगासिनो अखाया गोरलैनो ओमफ्राय दा मोनायाव बिराद हालायगोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुजोबखाबाय इउटुबफ्राव ससियेल मिडियाआव अबेथिं दैबाना जादों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय अबेथिं माबायदि जादों अबेबा दालां बायबाय अबेबा लामा गुगाबाय अबेबा लामाफ्रा लोमसावजोब्बाय आरो क'क्राझार टाउन बायदियावथ' बिराद लोमसावबाय ओमफ्राय बिदिनो मिथियै गोबां जायगाफोरावबो दैबानाफोरा जाबाय आरोखि आरोबाव नै लोगोफोर खोमसि साग्लोबफैफिनजोबलायबाय बोथोरा एसे स्रां जाबायमोन आरोखि दाथ' हाथ'वाखै थेवबाबो हागोननि माबा सन्देह दं आरो माने हागोन बायदियानो खानाय जेरैबो खोमसि बेथिं साहा बिथिंबो बिराद खोमसि जाना दं साहाजों ओमफ्राय ओरै सोनाब बे सोनाबजों बिराद खोमसि बिथिं खोला बेनोसै आरोखि लोगोफोर नै बेल'सो नै बन गोराना लोगोफोर बेल'सो बेबो नै ससे सिबबावबायसो दा नैबेल'सो बन गोरानानो खोलो ओमफ्राय नै लोगोफोर दाथ' बनानो गैला बनानो जोब्बाय ओंखाम संनो आन्दायसिगोन नैबे जायगायाव नैबेयाव सान्दुं दुंबा साया हिसाबै जिरायबाय दा नैबाव बन दंमोन आरोखि माखासे दा बना जोब्बाय लोगोफोर माजों संबावो ओमफ्राय नै लोगोफोर नैबे जाबाय अखा हादै आजावनाय नैबे थौआव बे अखा हादै आजावनाय नैबेजों गसरबोयो दैया बेजों गसरबोनाय ओमफ्राय नैबाव आजाव दा बेखौ आजावना दं आरोखि कारेन्टआबोथ' गुद गैयाना दै बोखाना दोनो ओंखायनो दा बेखौ आजावना रेडि लाखायो कारेन्टआथ' थांलाय फैलायखा दा दंथ'योलाय दानो थांलायगोन बुंनो हाया बेसे गोबाव थांना थाहैयो माने अखा हाबाय थानाय ना बुंनो हाया बबेयाव मा जायो गिसि जाजोब्बाय नै जेरैबो बैसाङा जेबो गैला नै हाग्रा जोबसै नै सान्दुं दुङाना एवनोनो मोनला दा बिथिं फैलायबाय आं लोगोफोर नै दसे न'नि उसुंथिं दा बै लामाथिं थांदों आङो बै लामाथिं ओरै गिदिंबोफिनबाय ओमफ्राय दा ओरै फैफिनबाय आरो लोगोफोर दा नै माबायदि जानानै दं अबस्था जोब्बाय जेरैबो मालाय नै मोसौ बायसालायबाय जोंहा दाबो लायनो मोनाखै दा बेलासि सम जाबायना मोसौ बोरमा लायनायनि सम जाबाय दा नै मालाय लाना फै ओमफ्राय बोरमायाबो जागासिनो गाम्बारि बिलाइखौ टस मा सानसे माथिं गेसारलाबायखोरा दाउलाय मा गेसारलाबायखो ओइ मा गेसारलाबायखो गुफुर दाउआनो गेसारलायबावदोंसो लोगोफोर लेवार बाजानो गिनांगौ हाग्रा जाजोब्बाय नै लोगोफोर लामाया मारै थाबायबावो दा नै न' फारसे थांफिनलायबाय आं दसे ओरैनो लामायाव ओंखारबोदों दा नै लोगोफोर जोंना फुख्रिया बेयाव थाइलेन्ड ना दङना बेयो एसे अखा हाबानो थांसिनसो बैजों लामाया नै बैजों ओरै लामा दंना बेजों थांसिनसो बिराद गिदिर जाबायना कारेन्टआ थांमारबायबो नै लोगोफोर खोमसि जाजोबलायबाय जेरैबो अखाबो हाबफिनबाय फ्रिनो कारेन्टआबो गैमारला दसेनो थाङो
ओइ मा गाबबाय थाखो मा गाबबाय थाखो नोङो मा गाबबाय थाखो ये ओमफ्राय नै लोगोफोर दा मोनसे न'खराव माने आबैमोनाव आरोखि जोंनि न'नि साहाजों गामियावनो थाइबें फिथाइ लायनो फैलायबाय आं लोगोफोर माने दहाय आबैया थाइबें हरनो होननानै थाइबें खानानै दोनदो नामानो ओमफ्राय आनैया बिसिनावनो दंहैखायोमोन नालाय जोंनि आनैया ओमफ्राय गिलिरखाय थिखोबोनो हायैखाय दा आंखौ लायनो थिनहरफिनदों आरो लोगोफोर साथा लालायनानै थांगासिनो थाइबें लायनो लामायाबो दै जाजोबथारबाय नै लोगोफोर माने ससेल' टाइल्स नै नैबे सिसि ब्लक ओमफ्राय नैबाव सिसि ब्लक आरो ग्रेभेल होनाय फुराना जाथारबाय ओमफ्राय बे गोबावसै दा अखा हाबानो दै थाजोबो नै लोगोफोर दा थांगासिनो आं थाइबें फिथाइ लायनो नुवाखै नै लामाया देन्जारखासो लोगोफोर लामाया नै बेनोसै लामाया नै ना फिसिजालायोलै लोगोफोर दा नै लोगोफोर आं दा न'आव सफैफिनबाय थाइबेंखौ आबैमोननिफ्राय लाना फैबाय आं नै लोगोफोर थाइबेंआबो जि बुरजाखा नै प्लास्टिकआव 6 केजिसो दंदां दा गिलिरखा दा नै लोगोफोर अखाया हाफिनमारबायबो दसेनो दा नै आंबो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय दा भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नै साया सफैबाय लोगोफोर गाइखेर साहा लोंनोसै गरम अखानायाव ओमफ्राय भिडिअखौबो बे समावनो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय टुडिस ब्लग इउटिउब चेनेलखौ ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो आंबो बेलासिनि बे ब्लगखौ बेखिनियावनो साहा लोंनाय समावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना आरो जायफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोसे आंनि बे टुडिस ब्लग इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर अब्ला गोजोनथोंसै लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव आंबो साहा लोंलांसै